बि बयस भाई नोंनि बेफोरबायदि रोमान्स खालामनायफोरखौ दोनथ'लै भाई मिथिबाय दिनै जोंहा हारियाव गोबां खैफोद फैना होदो नुवाखै नों बे हरदि हरला बनजार लायै लायै धरना होनांनायखौ बे 6टा जनगोष्ठीनो एसटि होनायखौ होबथानो थाखाय बेसेबां रोजा रोजा रायजो राजाफ्रा हर सान ओंखारनानै बेसेबां खस्थ' खालामदों नोंहा दिनै बहाय एरसोना दं नों दिनै आवाज होनो थाखाय रायजोनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय गिलिर बिबान बाननाय साफा साफा एमएलए एमपि केबिनेट मिनिस्टार नङा होनबा अब्ला जाय जुथुमायाव बेफोर बाथ्राखौ लानानै सावरायनाय जायो दा बे जायगायाव जिरायनाय नोंथांमोननि लिडारफोरानो जुदि दिनैसिमाव डाइरेक्टलि अबजेक्शन होनाय जों दासिमाव नुवाखै आंखौ बुंनायनि सिगां बिथांमोनखौथ' आसि थुग्रोमोन खुलुमबाय दा जोङो मिडियायाव मा नुगासिनो लोगोफोर जोंहा एसटि डिमान्ड खालामनायखौ होनायनि टारगेट खालामदों 6 जनगोष्ठीया एसटि मोनगोन अब्ला जोंनि बर' स्टुडेन्टल' नङा जोंनि बर' हारिनि गोबां एसटिफोरा मा खहा जागोन ओरैबायदि मोनसे दुखुनांथाव दिनै जोंनि बर' हारियाव बड'लेण्डआव मोनसे खैफोद जादों दिनै मानो जोंनि बर' हारिनि गेदेर गेदेर नाम लानानै बुङा बिथांमोना दिनै मानो ओंखाराखै मानसिफोरा स्टुडेन्टफोरा बनजार लानानै धरना होनो गोनां जादों लामा लामा दिनै एसटिखौ जों होमारोब्ला दिनै मा आलाय सिलाय जागोन बेखौ मोनथियाखै नामा दा आंनि बुंनाय नङा गोबां मानसिया दिनै सोरखौबा इउटुबारनि नामखौबो रायखांदों सोरबा गेदेर गेदेर एक्टरफोरनि नामखौबो रायखांदों दिनै बेफोरबायदि एक्टरफोरा पस्ट खालामनानै दिनै मानो सिरि थाखो बर'जोंबा बर' मोसा गुबुनजोंबा दाउसा होननाय खोथाया नंमारगौ नामा बैफोरबायदि गोबां बाथ्रा ओंखारदों दिनै सासे ब्रादारा बि बयसनि बागै बाथ्रा सावरायनायखौ जों नुनो मोन्दों बेफोरबायदि इउटुबारा बर' हारिनि थैदोंना गैया बैफोरबायदि गोबां बाथ्रा ओंखारदों कमेन्टफोराव दा नोंथांमोना निउसखौ नायग्रोना लादो आं गिबियावनो होनो सानबाय दा बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय भिडिअखौ शेयार खालामना हो जाहाथे बर'फोरा धरना होनानै बनजार सावनानै बे एसटि होनायखौ होबथानो हायो थिग बेफोरबायदि सासे सानैजों नङा जों गासैबो बर' फिसाफ्रा खौसे जादो दावहा नांनाय समा सफैथारबाय दावहा नांनाय समा जोंहा मोनफैमारबाय बैफोरबायदि जोङो जुजिनांगोन बायसान्स सावतालखि जा आदिबासिखि जा जोंखौ होदलाबबोयोब्ला दावहा नांनाय समाव जोंबो बर'फोरा थैदोङो जों बर'फोराबो ओंखारनांगोन आखायाव हाथियार लानानै जोङो रेडि जानांगोन बैफोरबायदि बिदि नङा जे आं बुंनाय खोनादों जोङो गाख्रबबानो धरना होबानो जों एसटिखौ होबथानो हाया होननानै मानो हाया जों मानसिया खामानिखौ मावोब्ला मा बुस्थुखौ हाया जुजियोबा मा बुस्थुखौ हाया जों बेखौबो साननांगोन बेनिखायनो जोङो खामानिखौ मावग्रोनांगोन सोरबा बुंदों जोङो बेफोरबायदि गाख्रबबाय थाबा जोङो जेबो लाब मोना जोङो मानसिया खामानिखौ मावनायनि सिगां सानग्रोनासो जों खामानिखौ मावग्रोनांगोन नंगौना नङा धरना होदों बनजार सावदों थिगानो दोङो जों सासे सानैजों जाया सोरबा गेदेर मानसिफोराबो खुगा थिखांनांगोन अब्लासो जोंनि बर'फोराबो एसे सापर्टआव माने गोहो फैगोन बोलो फैगोन धरना होनो हानायनि बा बे एसटिखौ होबथानो हानायनि नंगौना नङा नायग्रोनानै ला जोंहा बिथां गासैजोंबो सिनायजानाय फावखुंगुर सकबिर बिथाङा मा बुंदो दा बिथांखौबो सोरबा माने जन्थुदों रुजुनानै बुंदोंनो माने मोसा मोखौ बेफोरबायदि बाथ्रा बुंदों बेफोरबायदि बुंनो मोना मानो होनबा मानसिसोना नंगौना नङा लोगोफोर दा नायग्रोना ला जोंना एक्टरखौबो नाम लानानै बुंदों दिनै बे एक्टरा मानो दिनै खुगा बेखेवनो हायाखै आरो नाम दंबावोसो एक्टर सोरबा डाइरेक्टर बर' फिल्मनि डाइरेक्टरनि नामबो बुंबावदोंसो नंगौना नङा दा बेखौ आं होथ'नाय जानाय नंला दा सकबिर एक्टरा बिथाङा मा बाथ्रा बुंखो नायग्रोनानै ला ओमफ्राय बि बयसनि बागै सासे ब्रादारा गुथाल ब्रादारा मा बाथ्रा बुंखो नायग्रोना ला दे भिडिअखौ शेयार खालाम गासिबो चेनेलाव गोदानबा साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय दे नायग्रो खैफोद अलखदाव आवाज होनो थाखाय रायजोनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय गिलिर बिबान बाननाय साफा साफा एमएलए एमपि केबिनेट मिनिस्टार नङा होनबा अब्ला जाय जुथुमायाव बेफोर बाथ्राखौ लानानै सावरायनाय जायो दा बे जायगायाव जिरायनाय नोंथांमोननि लिडारफोरानो जुदि
दिनैसिमाव डाइरेक्टलि अबजेक्सन होनाय जों दासिमाव नुवाखै। आंखौ बुंनायनि सिगां बिथांमोनखौथ' आसि थुग्रोमोन। आंलाय सोरथो? आं सासे नाबालक, रोङि रायै फाव खालामसाबबायग्रा। सोरबा डिरेक्टर, स्ट'रि राइटारफोरनि लिरनायाव, बिथोन होनायाव माखासे डायलग्सफोरखौ बुंनायखौ नोजोर होनानै नोंथांमोना आंखौ एसेबां गोजौ थाखोनि सानना लानाया जोबोद गोरोन्थि। आं सासे समाव गरसे गरनै सोलिनो ड्रेस गाननो मोननो हिसाबैहायसो बेफोर एक्टिंखौ खालामनाय जायो। बा नोंथांमोना आंखौ जिबायदि बुंबाय सैमा अमाजों रुजुनानै बिनि फिल्मफोरखौ दानायसै मासै, इट्स अके। नोंथांमोना जुदि खालामजानो बाबायबा आं दिनैनिफ्रायनो आंनि बे एक्टिं लाइनखौ दोनथ'गोन। मानोना आं इसेबां जाफुंसार नंखायाबो आरो बेजों आंहा दिनैसिम 23 बोसोर जाबाय। आं जेबो सोरजिनानै लानो हाखायाखै। मात्र उद्देश्यआ बेनोल'मोन जाहाथे बर' सिनेमायाव आंबो एसे आगानसे बारायहोनो हागोन नामा, बे उद्देश्यखौ लानानैसो आं दिनैसिम जेबो मोनाबाबो नांथाबनानै दङमोन। नाथाय नोंथांमोना जुदि खालामजानो बायोबा इट्स अके, आं खालामला। दा बिथांमोनानो जुदि जे जथुमायाव जिरायफानानै बेफोर डिसिसनखौ लानाय जायो, बेयावथ' अबजेक्सन होनो हायोमोन ना। आं बायदि नाबालगा मबा मोनसे पस्ट भिडिअ खालामबानो दे होबथाजागोन, बे माबोरै जाथावनायानो नङा। नंगौ, जों साफ्रोमनिबो मावनांगौ, होबथानांगौ, हारिनि अलखदाव गसंथेनांगौआ दायथ', बे नंगौ। नाथाय आंखौ आसि थुनायनि सिगां जायफोरा बेफोर बिबानखौ रायजो राजानि जानानै खामानि मावनो थाखाय साफा साफा दैथाय हरजाबाय, बिसोर दिनै मानो फंसेबो एखे जुथुमायावनो जिरायनानै फंसेबो अबजेक्सन होनो हायाखिसै? मानो? बिसोर सोंथिया। दिनै गावजों गाव दान्थे बिदान्थे हाग्रामा सारानो ओरै ओरै एनअसि हरबाय माबाय। एनअसि हरनाय मानाय सोरबा सासेखौल' ब्लेम होबा जायाथ'। जोंथ' सानफ्रोमबो ससियेल मिडियायाव नुगासिनो दङ। सोरबा आबसुनिफ्रायबाबो इउपिपिएलनिफ्रायबो 2008आवनो रोनगोरा साराबोथ' जेब्लानाखि आबसुनि प्रेसिडेन्ट जानानै दङमोन, बे समावनो एनअसि हरनायखौबो माथो नुदों जोंबो। आं बेखौ लानानै दान्थे बिदान्थे बेफोरबायदि खालामजानोबो बायो बा बुंनो साना। नाथाय जों सानफ्रोमबो नुगासिनो दं हिसाबैसो आं बे बाथ्राखौ फोरमायदों जे साफ्रोमबो पार्टी, मोनफ्रोमबो पार्टीनिफ्रायनो इउपिपिएल जा मबा मोनसे माबा जा, इउपिपिएलनिफ्रायनो जा, जों फंसे बाथ्राखौ क्लियार जों भिडिअफोरनि गेजेराव जों नुगासिनो दङ ससियेल मिडियानि दारै। मा बाथ्रा बियो? थाखानाय एसटिफ्रा मुंबो खहा जायालासे मोनद' हारिफोरनो एसटि होनायाव जोंहा होबथानाय गैया। बे बाथ्राखौ सोर बुंदों? सोरबा हाग्रामा महिलारि सारबाबो बुंदों, सोरबा प्रमद बर' सारबाबो बुंदों, इउजि सारबाबो बुंदों, लरेन्स इस्लारि, उर्खाव साफ्रोमबो बर'नि दैदेनगिरि गबिन्द सारबाबो बुंदों। बेखौथ' जों ससियेल मिडियायाव सानफ्रोमबो नुगासिनो दङ ना। सोरबा सासेखौल' उमुगानो ओरै हरनानै ओरै ओरै जाहोबाय, दोलिनि हांगार, बेफोरबायदि गावजों गाव दान्थे बिदान्थे खालामलायना जेबो लाब गैया। आंनि साननाया इसेबांल'मोन, आं सिरि थानाया आसामावल' एसटि दं बे नङा। इन्डियायाव 28था 28 स्टेट आरो 8था इउनियन टेरिटरिस दङ। दा मोनफ्रोमबो स्टेटआवथ' एसटि दङ ना, जोंनि आसामावल' दं नामा? अब्लालाय अल इन्डियायावनो एसटि दंखायोब्ला सोरबा खना मबा मोनसे बिटिसि एरियानि बर'फ्राल' एनअसि हरनानै दि सोरबा एसटिखौ सेख'नानै लानो हागोन, सोरबाया एसटि जागोन,
गोरलैयावनो बेखौ आं सानाखै हिसाबै आङो जेबो बेवहाय खर' सानाय गैयामोन। जानो हागौ बियो राजनैतिकनि माबा मोनसे गेलेनाय बेखौल'सो साननानै आं सिरि दङमोन। बाथ्राया बेसेबांसिम मा आं जेबो एफाराब आं थौले मेलेमजों आं जेबो सानख'नो हाया। नाथाय आंनि साननाय बुजिनाया बेल'मोन, आसामावथ' इण्डियाआवथ' आसामल' नङाना, आसामावल'दि एसटि दं बे नङा, 28टा स्टेट दं, मोनफ्रोमबो स्टेटआवनो एसटि दं, बिसोरबोथ' अबजेक्सन होगोन ना। बबेबा खना बिटिसि एरियानि सोरबा बर' लिडाराल' एनअसि हरनानै दि गाबोन गोरलैयैनो सोरबा एसटि मोनगोन बेखौ आं सानस'वाखै, बा अथ' गोरलै जानाय नङा साननानैल'सो आङो जाजायो जेबो खर' सायाखैमोन माने। आरो गमामायैनो जुदि सोरबाया एनअसि हरबानो एसटि मोनोब्लाथ' दा बै बिथांनावथ' एसेबां पावारबो थानो हागौ, गाबोन बर'लेण्ड बियोबा बर'लेण्ड मोननायनिबोथ' गोहो थानो हागौ ना, गाबोन जों बर'लेण्डखौ बिना लागोन ना मा होनो। नाथाय नोंथांमोननि पस्ट, नोंथांनि कमेन्ट्सआ आंखौ हजम जायाखै। बेफोरबायदि सैमा अमाजों रुजुनानै आंखौ भिडिअ खालामजानो लुबैनाया गोरोन्थि। जाय रावफोरखौ बाहायनानै आंनि गोसोखौ दुखु होदों बेखौ आं गोरोन्थि सानो। मानोना आं बायदि नाबालक सासे साधारन फावखुंगुरादि माबा मोनसे पस्ट होबानो दि दिल्लीसिम सौहैनानै होबथाजानाय लाबोगोन, बेखौ नोंथाङा माबोरै साननो हायो? आरो जायफोरा जे जथुमायाव थाफानानैनो दंफायो हारिनि गिलिर बिबानखौ लानानै, हारिनि अलखद खैफोद समाव आवाज थिखोनो थाखाय, बिथांमोनखौ खावलायना सोर गाज्रि कमेन्ट हरो, सोर गाज्रि बुंनो गोसो बुं, आंहाबो जेबो उसुबिदा मोननाय गैला। मानोना जानो हागौ आंनि जयगथाया बेनो, जुदि आंखौ गाज्रि मुं सुनानै सैमा अमाजों रुजुनानै नोंथांनि मोनै गोसोआ खुसि जानो हायोबा खुसि था। आरो बेसेबां बाथ्रा बुंनायनि थाखाय नोंथांमोना आंखौ बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टि भाइ, नोंनि बेफोरबायदि रमान्स खालामनायफोरखौ दोनथ'लै भाइ, मिथिबाय? दिनै जोंहा हारियाव गोबां खैफोद फैना होदो। नुवाखै नों बे हरदि हरला बनजार लायै लायै धरना होनांनायखौ, बे 6टा जनगोष्ठीनो एसटि होनायखौ होबथानो थाखाय बेसेबां रोजा रोजा रायजो राजाफ्रा हर सान ओंखारनानै बेसेबां खस्थ' खालामदों। नोंहा दिनै बहाय एरसोना दं नों दिनै? बै समावहाय साननैसो सिगां मोनसे पडकास्टआव खोनादोंमोन, एबसुआलायनो टटेलि माने पलिटिक्सआवसो हाबना थाजोब्बाय। दिनै नों बोरो बेफोराव नोंहा ओंखारनो सम गैया? बै बबेबा जायगायाव थांनानै सिख्ला लायै लायै बेरायबायनाय, भिडिअ खालामबायनाय, बेवहायसो बेस्थ' नों नामा? एबसुखौ सोंखारनो फैदोंमोन नों ना? दिनै बोरो नोङो? दिनै सोर ओंखारदों, सोर होबथादों? नुदों नुवाखै मेगनफोरा? नोंसोर बायदि गिदिर गिदिर इउटुबारफोरासो भिडिअनि गेजेरजों, ससियेल मिडियानि गेजेरजों गोहोम खोलैनो हायो बांसिनै। बेनिखायनो नोंसोरबायदि भिडिअ बानायनानै हगारनांगौ, बुंनांगौ हारिनि थाखाय बाथ्रा नोंसोरबायदिया। नाथाय दिनै बहा गोमाना थाखो नोङो? बहा एरसोना थाखो नोङो? एबसुखौ सोंखारिग्रा। आंथ' डाइरेक्ट बुंखायो, जाय मानसिया एबसुखौ गाज्रि मोनो आं बेखौ गाज्रि मोनो, जाय मानसिया एबसुखौ सोंखारियो आं बेखौ सोंखारिगोन। सिदा खोथा। एबसुआ जोंनि हारिजों जेब्लायबो नाङो, थायो, दङ आरो थाबाय थागोन। हारिनि खैफोद आफोदाव बिसोरनो जोंखौ बासायगोन। अब्ला बेफोरबायदि साना हौवा सा साज्रां साननानै दसे समनि थाखायल' सिगांखौल' उननि साननानै उननिखौ सानालासिनो एबसुखौ सोंखारनाङा, एबसुखौ बाथ्रा बुंनो नाङा। हायोबा एबसुजों लोगो जाफा, बिबान लाफा, ओंखारफा, हारिनि थाखाय मोजां हाबा मावफा। थेवबो एबसुखौ सोंखारिनिफ्राय गोजानाव था, बेखौ आं हास्थायो, मिथिबाय? मा बुङो दिनै जाय बै खायसे मा होनो बि भइसनि इउटुबार माने भिडिअ नायग्रा बै फाग्लामि
बुजिया सोमजिया खायसेफ्रा बखि हरलायगोन मेगन सादों नामा बिबयस बायदि नोंहा माने टेलेन्ट दं नामा मा टेलेन्ट बेफोरबायदि जायगाखौलाय जोंबो थांबाय बायनानै देखायबायनो हायो खिथाबायनो हायो हो सोरनि लाबा लाबोनो थाखाय बेलाय बे गावनि लाबा लाबोनो थाखायसो बै मालाय सिख्लाफोरखौ लाना बेरायथिंहैबाय नै भिडिअ बानायबायनाया बिराद मोजां भिडिअ बानाय जादों नामा बेफोरो गासिखौबो बुङाखै मोजांबो दं गाज्रिबो दं आरो बिनिखायनो आं बुंगोन 100आव 100% रावबो मोजां जाजोबनो हाया रावनिबो थाखाय रावबो मोजां नंजोबखाया मिथिबाय बेनिखायनो बे गावनि लाबा लाबोनो थाखायसो बियो बानायो दा भिडिअखौलाय नोंसोरलाय मा नायनानै मोजां मोनो इन्टारेस्टेड लायो मा दं बेयावलाय आरो खालाम बेफोरखौबो खालामनांगौ बाट नैबे हारिनि अरखनि समाव मानो बाथ्रा बुङाखै बुंनो नांगौ ना अब्लासो बर' नंगौ नङा बेलाय आं बारा बखिला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम लोगोफोर बाय बाय स' बेनोसै दिनैनि भिडिअआ ओमफ्राय नोंथांमोना दा कमेन्ट खालामनानै बुंहरदो आंथ' जेबो बुंनांगौ गैया सोरबा इउटुबारखौ लानानै एक्टरखौ लानानै जेबो बुंनांगौ गैया आंना जास्ट आपडेट नोंथांमोनानो बुंहरबानो जाबाय कमेन्टनि गेजेरजों रं राइटनि बाथ्रा थायो नालाय दे